गिबियावनो आलुखौ हानानै माबानानै लाग्रोबाय आरो दा सामब्राम बानलु थाव बायदिसिना एवखानानै लाबाय। दा नै आलु मटर ना बुट होनो बेखौ लगायबाय आरो एवनोसै थारमाने सिंग्रानि थाखाय। एवदों गोथाव जाखागोन बे। गोथाव जासिगोन बेयो मोजां संबायना। गोथाव बनजों संनायब्रा माबानाय सेरबायो। दा मोननानै खांबाय आरो बेखौ उखुन्दैजों मोजां नुवासै खफ' जमा खालामनानै लाबाय। वाव गोजांलाबाय थायो। मैदाखौ लगायनोसै। दैजोंसो लगायनानै माबा उनावसो थाव होयो ना मायो सोंदों। ओरैनो होबाथाय जाया। मारै मारै लगायगोन नायदो नोंथांमोना। ओमफ्राय गोरा जायो। आइ लोगो जाबाय आंनि मेगन जोराय। अह मोजां। थावजों दैजों होदों। संख्रिबो होनांगोन आरो। दा थै होआबानो जेबो माबा जाया। दुगैगासिनो दै लावबाथाय जाबाय। दै होबावदों। पुरिफोरखौ परथाफोरखौ बोरै बोरै बानायोथाय। बेनो जाबाय मा बिदिनो थावा बुरजा होनांगौ परथाया ओमफ्राय माबाखौ पुरिखौ थाव होनांलाया। खायसे थाव होनानैबो नायो ओमफ्राय रोथियाबो थाव होनाङा। जासिगोन लगायनाया। वाव गोथाव सिंग्रा नाजेनबाय। नागासिनो आं बिदिल' खौना नङा मोजां। आलु सोबाय जाबाय। आलुखौ एवनायखौ होबाय। आलुजोंसो सिंग्रा जाथारोलै फाग्ला। खम गिदिर जासिगोन बे। बे नाबाय थानायानो जाहैबाय आंनि आइ। माथो बारा साइज नुवासै बेखौ। जिबायलै ओरैनो
जिजिबाथाय रं ओंखारो साथावदों थरसे जाजेनबाय दासो मोजां नुहांदों नुबाय था मोजां रोंबाय थरसे जाजेनबाय पतली समस्या खाऊंगा नहीं सही नोंथांमोन आं नानायखौ खेबजोबासै आरो सदै होबाय नायदो बियो 10थासो 30ता 15तासो दं खोमा दायो सारायाव होजेनबाय माने थाव रेफेन होसनफाखानांगौसो आरो अराव होबाय जोंना बनजोंसो गेस गैया आरोखि गोदौदों मोना जाबाय एसे नांबावगौ नोंथांमोना गाज्रि दामोन आरो भिडिअखौ फुल होजोबोबा गोबां टाइम लायो बेनिखायनो सर्ट होबाय माने बेखौ एवनायाव आधा घन्टासो नांगोन आरो दा मोनबाय माखासे अरा बोरैबा जोंथारदों orang mokhang jadi fungsi udah nih wow goथाव माने खांजोबबाय आरो नायनानै ला नै नायदो